खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव बरायनाय जाबाय। लोगोफोर, दिनै जों बे भिडिअआव मोनसे सल'नि गेजेरजों मोनथिनानै लानो नाजागोन दि जों मानो बांद्राय दुखु दाहा एबा नांनायनिख्रुइ बांसिन सानब्रेनाया मोजां नङा, माबोरै बे हुदाया जोंनि जिउखौ गाज्रि लामाथिं लांनो नाजायो एबा जोंनि जिउखौ फोजोबस्रांनो नाजायो। दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों बेबायदि गाज्रि हुदानिफ्राय माबोरै बारग'नो हायो बेनि सोमोन्दै मोनथिनानै लानो नाजागोन। मोनसे गामियाव थाग्रा सासे लाइमोन गथ'आ गोजाम गाज्रि साननाय हुदाफोरखौ बावगारनोनो हायाखैमोन आरो बे एखे गाज्रि बाथ्राखौनो गले गले सानब्रेनायनि हुदा एबा गोसोखांथि हुदाजों बियो गाग्लोबजादोंमोन। जुदि सोरबा सुबुङा बिखौ माबा मोनसे बुङो एबा गावनि मावनायाव फेलें जायो, अब्ला बियो बेखौनो लानानै सानसेमानि खालि बै मोनसे जाथायनि सायावनो साननानै दुखु खालामबाय थायोमोन। बे बाथ्राखौनो बियो गोसोआव जेब्लाबो सानबाय थायोमोनदि आंखौ मानो गुबुना दुसियो, नेवसियो आरो आं मानो आंनि खामानियाव फेलें जाबाय थायो। अब्ला बियो गावनि खाफालखौ जोबोद दुसियोमोन आरो इसोरखौबो जोबोद रागा जोङोमोन। गुबुन फारसेथिं बिथाङा बै सुबुंनि सायाव फिन खिथेर लानो सानबाय थायोमोन जाय बिथांनि खहा जानाय खामानि मावदोंमोन एबा बिथांखौ निन्दा खालामदोंमोन। गावनि बांद्राय सानब्रेनाय हुदानि थाखायनो बिहा रावबो मानसिफोरजों मोजां सोमोन्दो गैयामोन आरो बियो जेबो खामानिखौनो मोजाङै मावनोबो गोसो जायामोन। बियो जेब्लाबो जिंगा, दुखु दाहा एबा गोसोआरि गुरलाय गुजाय थासारियावनो गोग्लैनानै थानो गोनां जायोमोन। बिनि बिब्दि थासारिखौ नुनानै सानसेखालि बिनि सासे लोगोआ बिनो बोसोन होदोंमोन दि खाथिनि मोनसे गामियाव गौतम बुद्धआ थायो, नों बिनि खाथियाव थां, बियो नोंखौ बे मेलेमारि जेंनानिफ्राय उदां जानायनि माबा मोनसे राहा लामा खिन्थागोन। लाइमोन गथ'आ सानसेखालि बुद्धनि खाथियाव थाङो आरो बिथांनो गावनि जेंनाफोरखौ खिन्थायो। बियो माबोरै बिथाङा एखे गाज्रि जाथायनि बागै गले गले सानबाय थायो आरो गोजाम गाज्रि बाथ्राफोरखौ एबा गोसोखांथिफोरखौ दासिमबो बियो बावगारनो हायाखै, मानो गावनि गोसोआव जाखांफैबाय थायो। बेबायदि खोथाफोरखौ बियो बुद्धनि खाथियाव खोन्थानानै लाजोबनायसै। लाइमोननि जेंनाखौ खोनाना गौतम बुद्धआ बै जायगानिफ्राय ओंखारलाङो आरो न'नि सिङाव हाबलाङो। गौतम बुद्धआ गथ'नि सोंनायनि फिननायखौ होआलासे ओंखारलांनायखौ नुनानै लाइमोन गथ'आ जोबोद दुखु मोनो। नाथाय अब्लाबो बियो बैहायनो जिरायनानै थाबाय थानायसै। दसे समनि उनाव बियो नुबायदि बुद्धआ गंसे हानि दैहुआव दैखौ आबुं खालामनानै गावनि फारसे फैगासिनो दङ। बुद्धआ फैनानै लाइमोननि खाथियाव गसंफैयो। फिन लाइमोनाबो बुद्धनि सिगाङाव गसङो। अब्ला गौतम बुद्धआ लाइमोनखौ सोङोदि बे दैहुनि लिरथाया बेसेबां जागोन बुंनायसाय। अब्ला लाइमोना बुङो, आं थार लिरथायखौ बुंनो हानाय नङा, नाथाय बे दैहुनि लिरथाया जोबोद एसेल' जागोन। अब्ला बुद्धआ लाइमोननि मोखाङाव नायनानै बुङो, दानिया आंनि सोंथिया जादों, आं बे दैहुखौ दसे समनि थाखाय बेबादि दैखांना लायोब्ला मा जागोन? लाइमोन सेंग्राया बुङोदि जेबो जानाय नङा। बुद्धआ अब्ला सोंबावो, आं बे दैहुखौ घन्टासेनि थाखाय बे रोखोमै दैखोना लायोब्ला मा जागोन? लाइमोना बुङोदि नोंनि आखाइया सानो हमगोन। बुद्धआ अब्ला बुंबावोदि आं गासै सानसेमानि बे दैहुखौ दैखांना लायोब्ला मा जागोन? अब्ला लाइमोना बुंबाय, नोंनि आखाइया जोबोद सानो हमगोन, नोंनि आखाइया थर गैयै जानो हागौ, नोंनि मोदोम गेहेनफोरा लोरबां जानो हागौ आरो नोंनि आखाइया थैनोबो हागौ। अब्ला बुद्धआ बुंबावबाय, नाथाय बे समनि गेजेराव दैहुनि लिरथाया सोलायदों नामा? लाइमोना बुंबावबाय, नङा, लिरथायाथ' बारायाखै, नाथाय आखाइ सानाय आरो मोदोम गेहेननि नारसिननाया बांगोन। अब्ला लाइमोन गथ'आ बुद्धखौ बुङो, दैहुखौ गाहायाव दोनदो गुरु। गथ'आ बिब्दि बुंनायनि उनाव बुद्धआ बुङो, नों थारखौनो बुंदों। थिग बेबायदियैनो जिउनि जेंनाफ्राबो बिब्दिनो जायो। बेफोर मावनाय हुदाफोरखौ एबा साननाय हुदाफोरखौ माखासे समनि थाखाय नोंनि गोसोआव लाखि आरो नों गावखौनो मोनदांगोन दि गासैबो थिगानो दङ। नाथाय जेब्ला गोबाव समसिम बेनि सोमोन्दै नोङो सानबाय थागोन, अब्ला नों गावनो दुखु दाहायाव गब'नो हमगोन आरो बेफोरखौ जुदि गोबाव समसिम नोंनि गोसोआव लाखिगोन, अब्ला बेफोरनो नोंनाव दुखु जेंना सोमजिहोगोन एबा नोंखौ बेनो फाग्ला बायदि खालामनो हागौ आरो नों बे मेलेमारि डिप्रेसननिफ्राय। बारग'नो थाखाय जेबो खालामनो हानाय नङा। बुद्धआ लाइमोन गथ'खौ इसारा खालामनानै बुंबावो दि गावनि जिउआव बारलांनाय समफोराव जालांनाय गोरोन्थिफोर आरो जाथायफोरनि बागै साननाया गोनांथार, नाथाय बैफोरनिख्रुइ बांसिन गोनांसिना जादों बेफोरनिफ्राय सोलोंनाय आरो सिगांथिं दावगालांनाय। जुदि नों बेबादिनो एखे जिरादखौ लानानै जिरायना थाबाय थायो, अब्ला बै दैहु बादि बेनो नोंनि जिउआवबो दुखुनि जाहोन जानो हागौ। जुदि नोंथाङा दिनै गावनि बारग'लांनाय समजों लोगोसे जिरायो, अब्लाबो बेयो नोंथांनि आखाइनि बायजोआवनो थागोन आरो नोंथाङा इयुनावबो बेखौनो उनदाहा खालामनांगोन। गावनि इयुननि थाखाय नोंथाङा बैबादि सुबुं जा जायखौ नोंथाङा गावनि फैबाय थानाय समनि थाखाय जानो लुबैदों। जुदि नोंथाङा गावनि गोरोन्थिफोरनि थाखाय उनदाहा खालामगासिनो दङ, अब्ला दिनैनो बैबादि सुबुं जानो नाजा आरो दिनैनो सिगाङाव खालामनाय बादि गोरोन्थि खालामाजासे थानो नाजा। नोंथाङा बेबायदि गोरोन्थि खालामनाङा जायनि थाखाय इयुनाव उनदाहा खालामनांगोन। बेनिखायनो नोंथाङा सिन्था खालामनायखौ नागार आरो दिनैनो कर्म खालाम एबा मावनो गोनां खामानिफोरखौ गोसो हो, मानोना सिन्था एबा बांद्राय दुखु खालामनाया मानसिखौ थैनायनि फारसे लानानै थाङो। लोगोफोर, बेनिखायनो बांद्राय सिन्था एबा दुखु खालामनायखौ नागार आरो सुखुयै थानो नाजा। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला एबा माबा मोनसे थुलुंगानाय मोनदोंब्ला बे भिडिअखौ लाइक, कमेन्ट्स आरो शेयार खालामनानै होदो। गोजोन्थों।